खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो गोसो गोरबो सिंनिफ्राय जासिहरनाय थाबाय। गिबियावनो बर' हारिनि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय आफादनि सायाव सावरायगोन। थाम्बनेइलाव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ। गावनि बेसेन गोसा समखौ रायजो राजाफ्रा 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलांगोन होननानै आखाइ खबजोबनानै न'खरनि गासैबो खोनासंलांगोन होननानै आसा खालामो। दिनै आं रायजो राजाफोरजों मा सावरायगोन, आंनि कन्टेन्टआनो दिनै गोदाव सोराव जानो हागौ। जाहाथे गोदाव सोराव जायोब्ला रायजो राजाफ्रा आंखौ माखासे कमेन्टनि गेजेरजों लिरनानै फोरोंहरो, बेखौ आं बयनिसिमबो आसा खालामो। जोनोम जानायनि उनाव खोनाबोदोंमोन जोंनि बिमा बिफा, जोंनि गामियारिनि रायजो राजाफोरनि बुंनाय रावफोरखौ जों गोसोआव लानानै दिनैसिमबो बावाखै। जेब्ला प्रफुल्ल महन्तआ आसामखौ सालायदोंमोन, बे समाव बर'फोरखौ बुंस'हायै गाग्लोबबोदोंमोन। बे समाव बर'फ्राबो बुंस'हायै आन्दलनखौ खालायबोदोंमोन। सोरबाया गावथारजादों, सोरबाया हमजादों, सोरबाया बुजादों, सोरबाया न' बां सावजादों। बेबायदिखौ बर'फ्रा सौसिबोदोंमोन होननानै जों खोनादों। बे समावनो बर'फोरखौ गावसिनि आसामिसफ्रा बर'फोरनि रायजो जानायखौ, बर'फोरनि खौसेखौ गिख्रंदोंमोन होननानै खोनादों। माब्रै खोनादों होनना बुंबा, जोंनि बिमा बिफाफ्रा सावरायदोंमोन। बे समाव बर'फोरनि खौसेखौ ओरैबायदि लैहोर लैहोर, सानसे समाव बर'फ्रा आसामखौ सालायगोन आरो आसामखौ बिथांमोना बोखावगोन। बिथांमोना ओरैबायदि खौसे, बर'फोरनि खौसेखौ नुनानै हाजार बार सिन्था खालायदोंमोन प्रफुल्ल महन्तआ, जों बिदि खोनादों। बेबायदि समाव बर'फ्रा ओरैबायदि नांलायनाय खमलायनाय गैया, बेफोरखौ हारसाफ्रा ओरैबायदि प्रफुल्ल महन्तनि सायाव बुंनो गोनां जादों होननानै खोनाबोदों। बर'फ्रा माब्रै बुहुमाव थांनानै थानायाव आलो गोजोनै नांलायनाय खमलायनाय गैया, गावजों गाव कर्ट कासारि केस होलायनाय गैया, माबायदि समायना रायजो जादों होननानै प्रफुल्ल महन्तनि सायाव रायजो राजाफ्रा, गावसिनि आसामिस रायजो राजाफ्रा बुंनो गोनां बायध'था जादोंमोन होननानै जों खोनादों। बेबायदि गावसिनि रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय खोनानानै बर'फोरनि खौसे आन्दलनखौ प्रफुल्ल महन्तआ नुनानै बर'फोरनो गावसोरनि माखासे खुंथाइखौ खुंनो थाखाय राजनितिक माखासे पावारखौ होयोब्ला आसामखौ सालायगोन, आसामखौ बिथांमोना बोखावगोन आरो सानसे समाव बिथांमोना भारत सरकारनिफ्राय गावसिनि मोनथायखौ गासिबखौबो देरहासार जागोन होननानै बर'फोरखौ बेसेबांबा हाजार बार सिन्था खालायदोंमोन होननानै जों खोनाबोदों। गावनि सरकार सालायनाय टाइमाव माखासे गावसिनि गेजेरावबो बुंस'हायै दाङाबाजि जादों होनना जों खोनादों। बे समाव गावसिनि मेलेमजिबि, गावसिनि गिदिर गिदिर मानसिफ्रा गावनि सायाव माखासे खोथा बुङोब्ला, गावखौ माखासे खोथा फोरोङोब्ला, बै समाव बिथांमोनखौ गाग्लोबदोंमोन। बिथांमोनखौ दिनैसिमबो नाय फात्ता होननानै खोनाबोदों आरो गप्प हिताखौ बिथांनि समावनो जों खोनाबोदों। बेबायदि सरकारखौ बिथाङा सालायदोंमोन। बेबायदि हाजार बार भुलनि थाखाय बिथाङा दिनै दाउसा बायदि जानानै थानो गोनां जादों, जों बेखौसो नुहुरदों। बेबायदि सरकार सालायनायाव जुदि गावखौनो राजा खालायोबा, गावनिखौनो बयबो खोनासंनांगौबा, सरकार सालायनायाव माखासे दाङाबाजिया सोमजियो, बेखौ बयबो मोनथियो, बुजियो। बेबायदि बारहावाया बर'फोरनि गेजेरावबो बारगोन नामा, बेखौ बर' हारिनि गेजेराव हाजार बार सिन्था खालायनो गोनां। बेनि थाखायनो बर'फोरनि माखासे राजनितिक डायलगखौ सिमा बानायनानै होनो गोनां जानो हागौ नामा उननि समाव, बेखौसो आङो रायजो राजाफोरनि खाथियाव खावलायो। जों दिनै नुदों सोरांबानो बिपिएफ हान्जाया इउपिपिएलखौ रायनाय, इउपिपिएल सरकारा बिपिएफखौ रायनाय। न'खराव खोनाबाया बिदाखौ बुङो, आंनि आदाया गोथां गोब्राम हाथारनानै थै लोङो, गोथां गोब्राम सोरखौबा सुख्लाब हाख्लाब खालामो। आरो बिदायाबो बुङो, फंबायखौ मोनायाव गोमायो, मानसि रेप खालामो, ओरै खालायो, थेन खालायो। नै बिदि गावजों गाव जुदि राजनितिकनि डायलगाव जुदि बुंलायबाय थायोबा, उननि समाव बर'फ्रा बेसेबांबा बुंस'हायै जाथाय जानायनि सम्भाबना दं, बेखौसो जों नुयो। माबोरै होनना बुङोब्ला, दिनै राजनितिक डायलगा बेबायदि नामा? राजनितिक डायलगा दिनै बेखौ बायदिना बुंनानै गादबनाय, बायदिना बुंनानै बेखौ फेजेननाय माखासे लामा दं। नाथाय मानसि बुथारनाय, हाथारनाय, सावथारनाय, हाथारनाय, रेप खालायनाय, बेबायदि नामा डायलगा? बेफोरबायदि डायलगखौ जुदि जोंनि हारिनि गेजेराव खोनाहोबाय थायोब्ला उन्दै उन्दै गथ'फ्रा मा जागोन, बेखौ 10% खालायनो गोनां। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव मोननै हान्जानि मालिकानो जाहैबाय रायजो राजा। जों बेखौ बुंनांगोन अराय सम, रायजो राजाया स्ट्रं जानांगोन, बिथांमोननि डायलगखौ सिमा खाना होनांगोन। जेरैबायदि बिथांमोना खोनासंथावै माखासे डायलगखौ होगासिनो दं। आरो रायजो राजाफ्राबो सोरनिबा पार्टिया बुङोब्ला सोरखौबा जेबो बुङा, आरो सोरनिबा पार्टिया बुङोब्ला रायजो राजाफ्राबो आखायाव बनजार लानानै, सोरनिबा पिकचार लानानै, सोरबा मेलेमजिबिफ्रा रायजोनि जानानै बायदिना खोथा बुङोब्ला सोरखौबा खुद्रि सारनाय, सोरखौबा बखिनाय,
बेबायदिनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। रायजो राजाया अराय सम गेजेरनि जानानै थानांगौ। रावनिबो नङा रायजो राजाया। सरकारा दिनै दं दिनै गैया। जिखुनु जाया समाव रायजो राजाफ्रा सोरबा सरकारखौ गाहायाव खोलैनोबो हायो, गोजौआव लांनोबो हायो। जिखुनु जाया समाव रायजोखौ लानानैसो बिथांमोना हाजार बार सन्मान होनांगौ। बे सन्मानखौ मा टाइमाव मोनो रायजो राजाया? जेब्ला इलेक्सन टाइमावल' सन्मानखौ मोनो। आदा, फंबाय, आगै, आइ, आदै इलेक्सन टाइमावल' बर'फ्रा सन्मानखौ मोनो। इलेक्सन जोबखांबाथाय बिथांमोननि राजनितिक डायलगनि सन्माना बहा थाङो नुवा। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा मोनसे सिमा बानायना होनांगौ आरो बर'फोरनि गेजेराव बेबायदि पिक्सार सावग्रा, सोरखौबा बखिग्रा आफाद जोनोम जाबाय नामा? जों बेखौसो बुंनांगोन। सोरनिबा दिनै हानजाया बुङोब्ला दिनै सोरबा हानजाखौ फंसेबो बुङा आरो सोरनिबा हानजाया सोरखौबा बुङोब्ला सिखा रुवा लानानै बायदिना पिक्सार सावगारि बायदिनाफोरखौ सावनाय, गाग्लिनाय, सोरखौबा मुजुलानाय बे बर' हारिनि गेजेराव मोनसे सभाब नामा? जों बेखौ बुंनांगोन। बेबायदि बर'फोरनि खौसे आरो सोरखौबा बखिनाय, सोरखौबा खुद्रिसारनायखौ गुफुरनि जारिमिनखौ लानानैसो बिटिआर बिटिसि पावारखौ मोन्दों। दिनै सोरबा लिडारखौ दिनै खुद्रिसारनो थाखाय सोरखौबा दिनै रायजोनि जानानै बुंनाय लिडारफोरखौ जुदि बिदि लामा थारैनो जुदि हस्रिखावनो मोनोब्ला गुफुरनि माखासे सिमा हाबनो गोनां गुफुरनि जारिमिनफोरखौ मानो बिटिआरनि दैदेनगिरि, आसाम सरकारनि दैदेनगिरि, सेन्ट्रेलनि दैदेनगिरिफोरखौ मानो फंसेबो सोमखारिया? बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम आं खावलायहरनाय, नोंथांमोना गुफुरनि जारिमिनखौ लानानै बिटिसि बिटिआर पावारखौ मोन्दों। बिटिआरनि दैदेनगिरिफोरखौ सोमखारि, आसाम सरकारनि दैदेनगिरिफोरखौ सोमखारि, भारत सरकारनि दैदेनगिरिफोरखौ सोमखारि, बेबायदिखौसो जों बर' हारिनि थाखाय खौसे होननानै जों बुंनो हागोन। सोरखौबा जेबो बुङालासिनो सोरखौबा आरामै दोननाय, सोरखौबा माबा मोनसे बुंबा सोरखौबा सावगारि सावनाय, बे बर' हारिनि गेजेराव मालाबाबो थासारिया मोजां नङा। बिनि थाखायनो आं बुङो, प्रफुल्ल महन्तनि जिबायदि पावारखौ लानानै सरकार सालायो, बेबायदि सरकारा बारा गोबाव थाया। माबोरै थाया होनना बुङोब्ला जों नुबाय थादों। रायजो राजाफोरनि बुंनायखौ बे सरकारा हजम खालायनो हाया। सोरबा दैदेनगिरिफोरनि बुंनायखौ बे सरकारा हजम खालायनो हाया। सरकार सालायोब्ला जाम्बानि बुंनायखौबो खोनासंनांगोन, सोरबा दैदेनगिरिफोरनि बुंनायखौबो खोनासंनांगोन, रायजानांगोनबो, बखिजानांगोनबो। बेफोरखौ हजम खालायनो हानायासो सासे सरकारनि दैदेनगिरि होननानै जों बुंनांगोन। बेफोरबायदिखौ जुदि हजम खालायनो हायाबा सरकाराव थानानै जेबो लाब गैया। जों बेखौसो बुजियो आरो सरकारनि दैदेनगिरिफ्रा गावसिनि दिनै आखुफोरखौ मा जादों मा जायाखै बेखौ गावस्रा हाजार बार बुंनो गोनां बायध'था। माबोरै बायध'था होनना बुङोब्ला, जाय सरकार सालायदों बर'फोरनि गेजेराव, सरकार सालायग्रायासो सोरबा बर'फोरनि मेलेमजिबिफोरखौ, सोरबा दुखिया रायजो राजाफोरखौ गावसिनि सायाव माखासे खोथा बुङोब्ला सरकार सालायग्रायासो अनेक खोथा बुंनानै बिथांमोननि सायाव खुद्रिनाय, बिथांमोनखौ सिगि सग' खालायनाय, बिथांमोनखौ गाग्लोबनाय, बे सरकार सालायनायनि आखु नङा। सरकार सालायग्राखौ रायजो राजाफ्रा, बर'नि रायजो राजाफ्रासो बिथांमोनखौ बुंनो हायो, खुद्रिनो हायो। बिथांमोनासो उल्था रायजो राजाफोरखौ सोमखारियो, बिथांमोनखौ खुद्रिसारो। बे सरकार सालायनायनि सभाब नामा? सरकार सालायो, गावसोरनो रायजो राजाफोरखौ सोमखारियो, गावसोरनो खोथा अनेक मेन्टेलि टर्चार होयो, बिथांमोना सिगि सग' खालायो। बेबायदि सरकार सालायनाया बर' हारिनि गेजेराव मोजां नामा? उननि समाव बेफोरो गाज्रि लामायावसो थांनायनि लामाखौ जों नुहुरो। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा स्ट्रं जानांगोन, गेजेरनि जानांगोन। रायजो राजाफोरनिसिम आंनि खावलायनाय आरो बे पिक्सार सावनाय, सोरखौबा रायजो राजाफोरनि गेजेराव सोरबा मेलेमजिबिफोरखौ रायजो राजाफ्रा आखायाव बनजार लानानै, सावगारि लानानै जाहाथा खुद्रिसारनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। बिथांमोननि सभाबानो, राजनितिक सभाबानो जाहैबाय गावजों गाव खोथाफोरखौ गाहायाव दोननानै सोरखौबा गोजौआव गाखोलांनाय। बेफोरखौ रायजो राजाफ्रा माखासे गोथौसिन सानालासिनो बिथाङा गाहायाव दोननानै गोजौआव थांनाय राजनितिक डायलगफोरखौ लालायनानै बर' हारिनि गेजेराव दुंहाव थासारि खालायनाया मोजां नङा। सोरनिबा दिनै राजनितिक डायलगाव सोरखौबा गाज्रि बुंनाय, सोरबा खिदाङैखौ खिदांनाय, सोरबा खुदुमैखौ खुदुमदों होनना बुंनाय, बेफोरबायदि डायलगा राजनितिकआव थाखायो। बेबायदिखौ बर'फोरनि गेजेराव रायजो राजाफ्रा दुंहाव थासारि खालायलायनाङा, सोरनिबा सावगारिखौ सावलायनाङा, सोरखौबा रायजो राजाफ्रा आखायाव बनजार लालायनानै जिखुनु जाया समाव खुद्रिसारनांगौ बे नङा। जाय दिनै पलिटिकेल हान्जायाव दङ, जाय दिनै राजनितिक हान्जायाव दं, बिथांमोना गावजों गाव बुंलायबाय थाथों आरो गावसिनि माखासे रायजो राजाफोरनि खोनासंथावना खोथाफोरखौ बुंलायनांगौ। खिन्थु न'खराव खोनासंथावै रावफोरखौ बुंलायनाया
बे राजनितिक डायलग नङा। बिनि थाखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ दमन खालायनाया रायजो राजाफोरनि सायाव होननानै आङो